बोरैहाय बिपिएफ सरकार लाबोफिननो हायो बेनि बेबस्थाखौ दिनैनि बिपिएफनि माखासे सोद्रोमाफ्रा सिं सिं नाजाखोमाबाय थादों। बिटिआर सोरखारा दासिमबो दिदोमथि गैया नामा? बिटिआर सोरखारा बायफिननायनि आसा दं नामा? बिपिएफ हानजाया सोरखार दाफिननो सोलो बाहायगासिनो नामा? सिं सिं सोलिगासिनो दं बिपिएफ सोरखार दाफिननायनि बाथ्रा। इउपिपिएलनि एमसिएलएफोरखौ लाबोनो नाजामारदों नामा बिपिएफ दोलोआ? इउपिपिएलनि थाखाय खैफोद फैमारगोन नामा? खौरांगिरि मेलनि गेजेरजों मा फोरमायखो इउपिपिएलनि एमसिएलएफोरा? समाव जोंनि बिटिआरनि जा माने जौगाथाय आरो जेंनाफोर बेफोरखौ लानानै जेब्लायबो नोंथांमोना जोंखौ हेफाजाब होबोबाय थादों गासैबो समस्याखौ समाधान खालामनायाव। आरो दिनै जोंनि इउपिपिएल दोलोआ बिथाङा जोंनि सासे स्पक्स पार्सन एम विल्सन हासदा, बिथाङा जोंनि एम धनन्जय बसुमतारी, जों साथामजों पार्टिनि जानानै मोनसे स्टेटमेन्ट होनो नागिरदों। बेनो जादों जागायजेननायनिफ्रायनो जों सरकार दाजेननायनिफ्रायनो बिपिएफआ जोंखौ बा जोंनि गोदान सरकारखौ लानानै गोबां खैसार साबोबाय थादों, खिन्थु मोनफ्रोमावबो बिथांमोना गावसोरनो खैसाराव गाव गावनो नांदों। बेबाराव गुबुन मोनसे खैसार जादों, बे खैसारा जादों जोंनि इउपिपिएल दोलो आरो बिजेपिनि एमसिएलएफोरखौ लानानैनो बिथांमोना गोदान सरकार मोनसे दागोन होननानै मानसिनि गेजेराव प्रपागान्डा लाबोदों। दा बेखौनो जों स्पस्ट बाथ्राजों फोरमायनो नागिरदों रायजो राजानो। बिपिएफआ मालाबाबो बे 5 बोसोराव जोंनि सरकारखौ सिफायनो हाया। जोंनि बिजेपि, इउपिपिएल, जिएसपि मोनथाम हान्जाजों दानाय जा सरकार, बे सरकारा 5 बोसोरनि थाखाय अराय थाबाय थागोन आरो जोङो बे 5 बोसोरावहाय जौगानायनि थाखाय खामानिखौनो मावलांगोन, सान्तिखौ गायसनगोन, आब्रुथिखौ जोङो जेब्लायबो नोजोर बोनानै इयुननि लामाजों जोङो हान्थिनो थाखाय मिजिं खालामदों आरो बेनो जोंनि मेइन थांखि। आरो गुबुन थांखिया जादों जोंहा इमप्लिमेन्टेसननि खोथा दङ। बर'नि मोनफ्रोमबो एकर्डनि 3थि एकर्डनि दफाफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामनायानो जोंनि दायित्व। बेफोरखौ लानानै जों खामानि मावगासिनो दङ। हाग्रामानि जा प्रपागान्डा, बे प्रपागान्डाया नोंगौ जोंखौ जेबो खालामनो हायाखै, अब्लाबो रायजो राजाया गोनो गोथो दाजाथों होननानै दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेफोर गोनो गोथोखौ सिफायनो थाखाय जोङो दिनै फोरमायनो नागिरदों। आरो बे बेलायावहाय जेराव जोंनि इउपिपिएल दोलोनि एमसिएलए एमफोरखौ लानानै बिथांमोना गेम गेलेदों आरो बिसेस भाबै जोंनि मानब गेदेर एम धनन्जय बसुमतारीनि नामा बेवहाय सरजाबफाबाय थादों। ओंखायनो जों जे बेफोरबायदि नङा, जों जे पार्टिनि डिसिप्लिनावनो थाबाय थागोन, बेखौ फोरमायथिनो थाखाय आं जोंनि एम बिथां धनन्जय बसुमतारी बिथांखौ खावलायनाय जाबाय। बिटिसिनि सासे एम दा दिनैनि सरकार इउपिपिएल सरकारखौ बोरैहाय सिफायनो हाफिनो, बोरैहाय बिपिएफ सरकार लाबोफिननो हायो बेनि बेबस्थाखौ दिनैनि बिपिएफनि माखासे सोद्रोमाफ्रा सिं सिं नाजाखोमाबाय थादों। थिग बेबायदिनो बिथांमोनहा आंखौ टाच खालामा नङा खालामदों जे नोंथांखौ जोङो जोंनि फुरानि दोलोआव बिपिएफआव लाबोफिननोसै, नोंथांनो मोजां बिबान होफिननोसै, नोंथाङा जोंजों थाफिनदो होननानै बिथांमोना आंखौ खावलायबाय थादों। खावलायबाय थासेयावबो आं दिनैसिम बिथांमोननो खुनु खोथा होआखै आरो थांनायनिबो खोथा बुङाखै। दा खोथाया जाहैबाय बिथांमोना आंखौ लानानै गुबुन गुबुन एमसिएलएफोरखौ लोगो हमहैदों जे नोंसिनि इउपिपिएलनि एग्जिकिउटिभ मेम्बार धनन्जय बसुमतारीयानो दिनैहाय बिपिएफजों फैफिनसिगोन, गतिके नों मालाय मानो थानो, नोंबो फैदो, नोंनोबो मोजां बिबान होनोसै होननानै बिथांमोनहा बुंबाय थादों। बेबायदिनो बिथांमोना गोबां फोसावदों। बे फोसावनाया खुनु जुक्ति गैया। दिनैहाय आङो बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआव फैनानै जि सन्मान, जि जायगा मोनबाय, आंनो मावनो थाखाय मोजां सुबिदा होबाय, बेवहाय आरोबाव इउपिपिएलखौ गारनानै बिपिएफआव थांफिननानै खामानि मावनायनि खुनु जुक्ति गैया। आं दिनैहाय खावलायगोन रायजो राजाखौ, जोंनि ओनसोलनि रायजो राजाखौ आरो बिटिआर ओनसोलनि रायजो राजाखौ आं बुंगोनसो, दिनैहाय बे सरकारा खुनु पय्ये बायनायनि प्रश्न गैया, बायनायनि खोथा गैया। बियो 5 बोसोरनि थाखाय स्टेबोल। गतिके सोरबाफोर जुदि जोंनि इउपिपिएल हानजानिफ्राय गुबुन दोलोआव थांनायनि जुदि बेबस्था लादोंब्ला, सोरबा सानखोमादोंब्ला बेखौ दिनैनिफ्रायनो ज्राब खालामनानै दोननांगौ। आरोबाव जोंनि हाइकामान्डआ जुदि सोरबा थांनो नागिरदोंब्ला बिनि सायाव एक्सन लानांगौ होननानैसो आं दाबो दैखांदों। थेंक इउ। ओरैनोथ' बिथांमोना धनन्जय बसुमतारी बिथांनि नामखौनो लादों, ओमफ्राय गुबुन एमसिएलएफ्राव फैगोन होननानै रायजो राजानि गेजेराव प्रपागान्डा खालामदों, खिन्थु एक्जेक्टलि बेफोरबायदि
थाङाखै आरो दिनै बिथां मानगिरिनि एम धनन्जय बसुमतारिया बेखायनो दिनै स्पष्टीकरण होदों बिथांजों लोगोसे खुनु जोंनि इउपिपिएल दोलोआ बिपिएफआव थांनानै बिजेपि जिएसपि इउपिपिएल सरकारखौ सिफायनायनि थांखि गैया आरो खुनु सोंथिबो फैनो हाया बे अनला ओंख्रियाव आगान थायै मोनसे रावसो होननानै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों रायजो राजानि सिगाङाव स्पष्ट किरन होनो थाखाय दिनै नोंथांमोनखौ बेवहाय जथुम होनाय जादों। बेयाव एसेम्ब्लियाव बिपिएफजों एलायन्सनि बाथ्रायानो फैनो हाया एलायन्स गैया बिसोरजों एलायन्सआ जों एजिपि इउपिपिएल आरो आसाम एसेम्ब्लियाव आरो बिथांमोना मिस्टेक मानसिनि गेजेराव मिस्टेक सृष्टि खालामनो थाखाय गोरोन्थि सृष्टि खालामनो थाखाय गावसोर आसाम एसेम्ब्लिनि दैदेनगिरिफोर बा सरकारजों आसाम सरकारजों सोमोन्दो दङ होननानै मानसिनि गेजेराव प्रपागान्डासो खालामदों थारमाने खोन्थाया बेनो बिसोरनि गेजेराव बेस गैयै मोनसे हान्जा जानानै फैबाय गावजों गाव बायफ्रु सुफ्रु जानो नागिरबाय नंखायनो बेखौ रायजोफ्रा दा मिन्थिथों होननानै मानसिनि गेजेरावहाय गावसोरनि गोरोन्थिखौ फांथेनो आलादा मोनसे पलिसि दादों आरो बिनिनो मोनसे सोलो खालामनानै दिनै गावसोर सरकार गोदान जागोन होननानै मानसिनि गेजेराव प्रपागान्डा लाबोगासिनो दं। मिनिस्टार मोननायनि जुक्तियानो फैनो हाया मानोना बिथांमोना गभर्नमेन्टनि पार्टआनो नङा मानोना बिथांमोना दिनैसिम जोंनि जा गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्ट इउपिपिएल बिजेपि आरो एजिपि सरकार बे सरकारजों खुनु सोमोन्दोआनो गैया जानो हागौ बिथांमोना दाखालि रायजो सभानि इलेक्सनावहाय आसाम सरकारजों सावरायनानै बे ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय आसामनि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय सोरखौबा सापर्ट खालामनानै रायजो सभानि मेम्बारखौ सिलेक्ट खालामहरबाय किन्तु बे थांखि नङा जे बिनि थाखाय बिथांमोना एलायन्स जाबाय बेवहाय एलायन्सबो जायाखै आरो बिथांमोना सरकारावहाय बाहागो लानानै सरकारनि सासे मेम्बार हिसाबै मिनिस्टार मोनगोन बे बाथ्राया मालाबाबो फैनो हाया। আজিৰ যিখন প্ৰেছ মিট সেইখনৰ বিশেষ যিটো বিষয় হৈছে যে আমাৰ যিটো বিপিএফ দল আছে তেখেতসকলে এটা বিশৃংখল এটা পৰিৱেশ সৃষ্টি কৰিবলৈ যত্ন কৰি আছে আৰু সেইটো আমি চৰকাৰ গঠন হোৱাৰ আৰম্ভণিৰ পৰা আমি অনুভৱ কৰি আহিছোঁ আৰু আমাৰ দলে আৰু আমাৰ দলৰ নেতৃত্বত বা প্ৰমোদ বড়ো ছাৰৰ নেতৃত্বত যিখিনি চৰকাৰ গঠন হৈছে সেইখিনি চৰকাৰে চেষ্টা কৰি আছে যে আমি কি ধৰণে আমি ৰাইজৰ কাৰণে ভালকৈ কাম কৰিব পাৰিম কিন্তু সঘনে আমি চাই আছোঁ যে বিপিএফ দলে এটাৰ পিছত এটা প্ৰপেগেণ্ডা লৈ তেখেতসকলে ৰাইজৰ মাজত বিভ্ৰান্তিৰ সৃষ্টি কৰিবলৈ এটা বিশৃংখলতা এটা পৰিৱেশ সৃষ্টি কৰিবলৈ যত্ন কৰি আছে আৰু এই কেইদিনৰ পৰা আমি শুনি আছোঁ যে ওৱান বাই ওৱান তেখেতসকলে বিভিন্ন ধৰণৰ আমাৰ যি ৰুলিং গভৰ্ণমেণ্টৰ MCLA সকল আছে EM সকল আছে তেখেতসকলৰ এপ্ৰ'চ কৰি আছে ডিৰেক্টলি নহ'লেও ইনডাইৰেক্টলি কাৰোবাৰ জৰিয়তে আৰু এপ্ৰ'চ কৰি তেখেতসকলে এটা কথাই কৈ আছে গোটেইকেইজনক যে আপুনি হেনো আমাৰ লগত আহিলে চৰকাৰখন আমি বনাব পাৰিম আগৰ চৰকাৰখন ভাঙি যাব আমি নতুন চৰকাৰ আমি বনাব পাৰিম আৰু সেইকাৰণে আপুনি যদি আহে তেখেতসকলক এটা ভাল অফাৰো দিয়া হৈ আছে মনিটৰী অফাৰো দিয়া হৈ আছে তেখেতসকলক পজিশ্যনৰ অফাৰ দিয়া হৈ আছে তেখেতসকলক মানে কোৱা হৈ আছে যে আপোনালোকক পজিশ্যন দিয়া নাই তো আমি আপোনালোকক পজিশ্যন দিম তো তেনেকুৱাকৈ বিভিন্ন ধৰণৰ মানে এংগেলত তেখেতসকলে চেষ্টা কৰি আছে যাতে বৰ্তমান এক্সিষ্টিং যি গভৰ্ণমেণ্ট আছে সেইটো যাতে ভাঙি যায় কিন্তু আমাৰ ফালৰ পৰা আমি স্পষ্টীকৰণ দিব বিচাৰিছোঁ যে আমাৰ যিখন চৰকাৰ গঠন হৈছে আমি জানো যে এটা এলায়েন্স গভৰ্ণমেণ্ট আমাৰ UPPL BJP আৰু GSP মিলি যিখন চৰকাৰ গঠন কৰা হৈছে সেইখন এতিয়া এটা ষ্টেবল গভৰ্ণমেণ্ট এতিয়া আৰু ইয়াত কোনো থ্ৰেট নাই আমি যিটো ৰাইজৰ মাজত যিটো মেছেজ এটা কনভে কৰিব বিচাৰি আছে BPF দলে ৰাইজে যাতে সেইটোত লৈ বিভ্ৰান্তি সৃষ্টি নহয় তেখেতসকলে যাতে কোনো চিন্তাত নপৰে এইখন গভৰ্ণমেণ্ট এটা ষ্টেবল গভৰ্ণমেণ্ট এখন গভৰ্ণমেণ্ট টিকি থাকিব অহা 5 বছৰলৈকে টাৰ্মটো পূৰা কৰিব সেইটো আপোনালোকে নিশ্চিন্ত হৈ থাকক আৰু বিশেষকৈ এইখিনি কথাই ক'ব বিচাৰিছোঁ যে আমাৰ যিসকল MCLA আছে বা আমাৰ EM সকল আছে তেখেতসকলৰ ওপৰত আমাৰ ফুল কনফিডেন্স আমাৰ পাৰ্টিৰ আৰু গোটেইকেইজনে নিজৰ ফিডবেক নিজেই তেখেতসকলে দিছে যে আমি দলৰ লগতে আছোঁ দলৰ লগতে থাকিম আৰু সেইকাৰণে এইখন চৰকাৰ টিকি থাকিব তাত কোনো সন্দেহ নাই তো এইখিনি কথাই মই ৰাইজৰ আগত মানে ক'ব বিচাৰিছোঁ আমাৰ দলৰ হৈ যে আপোনালোকে অতিষ্ঠ হৈ নপৰিব বা চিন্তিত হৈ নপৰিব এইখন চৰকাৰ চলি থাকিব আপোনালোকৰ কাৰণে এইখন চৰকাৰ বনোৱা হৈছে আপোনালোকৰ সহায়ত বনোৱা হৈছে
আৰু নিশ্চিতৰূপে যোৱা 17 বছৰত যিখিনি কাম হোৱা নাই বা যিখিনি ছিষ্টেমত আনিব পৰা